दानिनो नोंखौ नांगौ आरो आंनोबो नांगौ नोंखौ रावबो नोंखौल' नागिरो अनेक बादा होब्लाबो जोंखौ धुमखि फैयो सोर बेलाय सोर आंखौ सोर मा खालामनो होननानै नों मैया मोनायाव हरदोंमोन ना ने औ नों बबेनिमोनलाय गसाइगावनिखा औ जों थानायाव थांनो नागिरदों नालाय नै थानायाव फैनारदों ओमफ्राय जों थांथ'वाखै दाबो औ दानो दाफैथ' दा माबायाव फैबानो जाबायना 10थासोआव फैबानो जायो 9:30सोआव बिसोरबो 10थासोबासो थालाबायखायो सासेया उन्दैसिना औ बिब' नङाबा थाना बिफा बिब' नङाबा जाया बेथ' बे उन्दैयाथ' थाखानाय नङा बिदि गिदिर फैबा बि उन्दैखौबो लाबोफाखानांगोन दे नामा नोंसोर गामिनि सानैसो लानानै सानै बिदा फंबाय फैबानो जाबायना होमबालाय एफआइआर होफैदो फन नाम्बार थाम्बारखौ होलांजोब जा डिटेल दङ फट' थानाय मानसिफ्रा जों हौवानि न'आव लेंदों आरो औ बेखौथ' लेंखागोनानो दा थांफानांगौ जाहैबाय जों गामियाव गारि बिहरदों थांनो औ थिगैनो दं साबेसे फैखो नोंसोरलाय साथाम गामिनि हेडमेन गामिनि हेडमेन औ थिगैनो जादों होमबालाय हेडमेनखौ लाना फैनायानो दे होमबालाय गारि बिहरदो ओमफ्राय थांग्रोदो थांनानै मा खबर मोनो दा ओरैनोथ' लिरखाबायना लेखाफोरखौलाय औ दाखालि थांनाय बुधबाराव जे रसिला नार्जारि आरो चक्रसिं नार्जारि बिसोर सानैया गावनि फेमिलि गावनि फिसा फिसौ हौवाया गावनि फिसा फिसौ बिहामजो बिजामादै गोनांखा बे खारदों लोगोसे हिन्जावा जाय खारदों बेहा फिसा उन्दै दङ सासे 3 बोसोर सासे 10 बोसोरनि बिथांमोना दिनैनि दिनाव फैफिननांगौ नोंथांमोननि नामावहाय एफआइआर होनाय जाबाय दिनैहाय बिनि थाखायनो दिनैहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोना थाबैनो फैफिननांगौ नङाब्ला पुलिसफ्रा हमहैयोबा नोंथांमोननि सायाव बांसिन दाय दन्द' खोख्लैनो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोना गावनो गाव फैफिननाया गाहाम दिनै नोंथांमोननि नामावहाय केस होनाय जाबाय आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बिथांमोना नुयो जेरावखि थाया मानो